नैबे तेतली भांगुरिनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा बेवहा गोबां माखै माइ गायदों आरो बेफोरखौ गासिबो बांगालफोरनो होजोबदों। दा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बिथांमोना बोरैहाय माइ गायनो हायो माखै गायनो हायो दिनै बर'फोरा नोरजिया जाबाय। गावसोर आबाद खालामलिया आरो गुबुननो आबाद खालामनो हगारनानै होबाय। नाथाय आयेन बादियैथ' बिथांमोना बेवहा आबाद खालामनो हाया, जोंनि हायावहा जेबो मावनो हाया। नाथाय आयेना आयेनानो दं, बे आयेननि गासैबो फाइलाव थाबाय, नाथाय मोगथाङाव गुबुन हारियासो हाबा मावबाय। बर' भाई किमान खेति करिছে? কি বড়ো ধান না মাকৈ করছে? বড়ো ধান 6 বিঘা ঠিকা হিচাপে লৈছে না? কিমানকৈ? ধুনীয়া লাগিছে, ধানবিলাক ধুনীয়া হৈছে, খেতি বাতি মাকৈবিলাক এনেকৈ খেতি কৰিলে দেশখন উন্নতি হ'ব নহয় জানো? তেওঁক মালিকে দিছে আৰু খেতি কৰিছে আৰু নেকি? লাভ হয় না? আচ্ছা আচ্ছা। सोरगिदिं आबाद, हा थोबसेबो खालि गैलिया, हा थोबसे लांदां गैला, गासैबो माकै माइ आबादजों आबुं जाजोब्बाय। दा बेखौ बर'फ्रा सासे सानैल' मावदों, नाथाय बांसिनखौनो बांगालफ्रा मावदों। दा बांगालफ्रा बोरै मोनो जोंनि बे बेल्ट ब्लक हायाव? दा आयेननि बेरेखा बेफोरो। दा बे आयेननि बेरेखा हाबा मावनायफोरखौ जोंनि रायजो खुंग्राफ्रा नुवाखै नामा? आयेन आफादा नुवाखै नामा? दा बिथांमोना बिजिरनांगौ आरो जोंनि मानसियाबो रोंनांगौ जे आबादखौ गुबुननो होयोब्ला जोंहा मा लुकसान जागोन। दा बेफोर जेबो आयेना फाइलावल' थाबाय, आयेनानो बे फाइलाव थाबाय, बेखौ सोरबा मावफुंनो नाजायो, सुफुंनो नाजायो, रावबो गैलिया। साबायखर।